যতন খুলুমকা जों दाउ 40 हाब्रम एसेम्बलिनि हयते जों एक प्रेस मिट खालायनो होनो आसुख्लाय माने रिजन उनखा जोंनि 40 हाब्रमनि एसेम्बलिनि जे समस्त त्रिपुरा थानाय वारियार्स रक दं जोंनि बबागारानि सेंग्रा रक যত किसा किसा बाखाव दुख नांलायजाक बंखा तोनि इ 40 हाब्रम एसेम्बलियाव 29% त्रिपुरासा दंइबो एवं जेनारेल एरिया को जिनी जे TCF नि बुरुक रक सपोर्ट खालाय दंइबो तोनि कैंडिडेट रलिया अबनो मेन कारण ते अबनो तै जों ताबो एकटा प्रेस मिट नि माध्यमे जों जतन साख्लायनि मुसुगो जेहेतु कैंडिडेट रजागिया बाक्सा बाक्सा बुरुक साइ दङ CPM बुट दनाय बाक्सा बाक्सा बुरुक साइ दङ BJP बुट दनाय ताइले तो कारण आं साख्लायनि मुसुगो इ प्रेस मिट नि बिसिनतै एक्चुअली जों केबनो बुद्रिया जों त्रिपुरा मथाय दंनाय बुवागारा जेहेतु जों बुवागारानि दल बुवागारा जे साख्लायनाय जों अबनि मतेनो दंनाय बुवागारा कायसनो बुट तारदि हंक्ले जों कायसनो बुद्रिया बुवागारा अम बुरुंनो बुट ददि हंक्ले जों अमनो रनाय ब जेसा जों अमनो बुट दनाय जों शुद्ध बुवागारानो अपेक्षा खालायजा ते जे समस्त त्रिपुरा मथानि कर्मी रक दं बा सापोर्टार रक दं बा समर्थन रक दं आं ब्रावनो कयना मुसुगो इ बिसिनतै न ता चिंता खालायदि ता किरिदि ता लासिदि जों बुवागारानि वारियर्स जों बुवागारानि ऊपर विश्वासी जों समस्त किछु बुवागारानि ऊपर जान प्राण रनिहिनि जों गसियो जों कुनो वानाया जों बुवागारा जे बिनि जे प्लेनिंग दं जों अ प्लेनिंगनि ऊपर विश्वासी आं खाख्लायो न कुनो ताकिरिदि ता लासिदि बा कैसबो कुनो बिभ्रांत ताउंदि बाक्सा बाक्सा अपप्रचार खालाय दंखा जे त्रिपुरा मथाले CPM बाय जुट उइन थाका त्रिपुरा मथाले BJP बाय जुट उइन थाका जों एरकमिया तावबो जों दरकार अंखले कायसनो बुट रया दंनाय कयेक दिन नासिनदि जे समस्त समर्थन रक दं कयेक दिन नासिनदि जिनि बुवागा प्रेस मिट खालाय साख्लायनाय तो खालाया दा आं कयजांनाय ताबो जिनि जे YTM नि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेंट जीवन किशोर रक बिल्लार देहनो हामबाय जत सोशल मीडिया रंगना जिनि YTM नि सेंट्रल जे डिसीजन सामने जों अब जत विलेज नि जिनि 40 हाब्रम एसेम्बलियाव 11 BC दं अ 11 BC नि जिनि जत लिडार फाइजाक जों तिनि जे डिसीजन लाहा महाराज नि जे लगे दं जों महाराज नि लगे ना दंनाय जों CPN नबो थांया जों BJP